सोलायनायनि जे सुबुं गौमा बेवहाय हाजार हाजार रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों, लोब लोब रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों आरो बेवहाय गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा थुबुर जानानै आइजोफोर, हौवाफोर, लाइमोनफोर बयबो मोनसे खोथाखौनो बुंदों जे जोंनो सोलायनाय नांगौ। थांनाय 17 बोसोराव जि बिपिएफनि सोबख'नाय, थगायनाय, नासयनाय बिनिफ्राय बयबो उदां जानायखौ नागिरदों आरो बिनि थाखायनो बे जांख्रिथायखौ जाफुंसार होनो थाखाय जों बे सोलायनायनि सुबुं गौमाखौ लादों आरो बे सोलायनायनि सुबुं गौमाया दिनै जाफुंसार महर मोनबाय। जोंनि जेबो खहा जाया। बेवहाय कंग्रेस फैगोन, इउडिएफ फैगोन, बिजेपि फैदों, एजिपि फैदों, गोबां दोलोफोर आफादफोर फैगोन, गणतन्त्र देश बयबो फैखागोन, बयहाबो मोन्थाय दङ। नाथाय एबार रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौनो सरकार सालायनो थाखाय गोहोखौ होनो नागिरदों। दा बिनिखायनो क'क्राझारनिफ्राय लाना उदालगुरिसिम गासै 40टा सिटआव जि मोनसे दौ फैदों बे इउपिपिएलनि फारसेनो फैदों आरो इउपिपिएलआनो 30निख्रुइ बांसिन मासि लानानै सरकार दानो थांगासिनो दङ। जोङो दानो बेखौ बुंथ'नो हाया। जोङो हारसिङैनो इलेक्सन गेलेदों आरो हारसिङैनो जोङो खामानिखौ मावदों। जे राजखान्थिनि दावहायाव जों हारसिङैनो देरहानो नाजादों आरो बेवहाय बिजेपि हिसाबै बिथांमोना गावबा गाव एजेन्डा थागोन, बिपिएफ हिसाबै गावबा गाव एजेन्डा थागोन। नाथाय जों इउपिपिएल हिसाबै जोङो हारसिङैनो इलेक्सनखौ गेलेनानै देरहानानै सरकार दानानै जोंनि आइ आफा रायजो राजानि दुखु खैफोद आफोद जेंना जेंसिफोरखौ बोखारनो थाखाय जोङो थांखि। एबार चिराङाव मोनसेबो सिट दखल खालामनो हाया, क'क्राझाराव मोनसेबो सिट दखल खालामनो हाया, बाक्सा उदालगुरियावबो बबे सिटखौ बिपिएफआ मोनगोन सन्देह दङ। दा नंखायनो दिनैनि समाव इलेक्सन जायोबा इउपिपिएलआनो 30निख्रुइ बांसिन मोनगोन आरो गुबुन दोलोफ्रा मोनसे मोननै मोननो हायो। नाथाय इउपिपिएलआ हारसिङैनो सरकार दागोन। बिपिएफआ मोनसेबो मोनगोन ना मोना बेखौ बुंनाया गोब्राब। बेनो इउपिपिएलआ 30निख्रुइ बांसिन सिट लानानै सरकार सालायगोन, बियो सैथो। जोङो दानो बिधान सभानि खोथाखौ सानथ'वा। बिधान सभानि थाखाय सम दङ। दायो जोङो बिटिसि इलेक्सनखौ लानानैसो जोङो सानदों। दा नंखायनो बिधान सभानि थाखाय उनाव जोङो जोंनि जि पलिसि बेखौ जोङो फोसावगोन। जोङो लाइमोनफोर, फरायसाफोर, आबादारिफोर, आइजोफोर गासैबो थाखोनि सुबुंनि थाखाय जोङो मोजां मोजां जोङो आसनि, जोङो माखासे स्किम्सफोर, प्रजेक्टफोर जोङो तैयार खालामदों आरो इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो 5 लाख जोङो जोंनि लाइमोनफोरखौ साख्रि बाख्रि गैजायैफोरखौ जोङो खामानि होनायनि थाखाय जोङो थिग खालामदों आरो बेवहाय लाइमोनफ्रा गुबुन गुबुन खामानियाव बेस्थ' जानो हागोन, इनकाम खालामनो हागोन आरो मोनसे मोजां जिउ राहा खुंनो हागोन। दा बेखौनो जोङो मोनसे प्रजेक्ट खालामदों आरो फरायसाफोरखौ थाखो 7निफ्रायनो साफ्रोमबो फरायसाखौ जों काउन्सिलिं खालामगोन। सोर डाक्टार जागोन, सोर इन्जिनियार आइएएस अफिसार जागोन, सोर प्रफेसार बिजनेसमेन जागोन आरो बेबायदियैनो जोङो बिथांमोनखौ खामानि मावनो थाखाय जोङो मदद खालामगोन, मोजाङै फरायनो थाखाय मदद खालामगोन आरो आबादारिफोरखौ गासैबो बिथिंनिफ्राय जोङो मदद खालामगोन। आइजोफोरखौ जौगानायाव जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपफोरा गुबैयै दिनै गोबां अनसुंथाइ मोनो। मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआ 75,000निफ्राय 4 लाखसिम रां मोननायनि प्रजेक्ट दङ। ओंखायनो बिटिआर ओनसोलनि 20,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो गासैनोबो 75,000निफ्राय 4 लाखसिम जोङो अनसुंथाइ होनानै बिथांमोनखौ रांखान्थि जौगानायाव जों मदद खालामगोन। जोङो रायजो राजानिनो मानसि, रायजो राजाफ्रा सान्दुङाव जिरायनो हायोबा जोंबो सान्दुङाव जिरायनांगौ। बेवहाय दैदेनगिरि होननाय जेबो गैया, जों बयबो समान। दा बिनिखायनो नैबे समाव आंबो रायजो राजाजों जिरायदों, जोङो माखासे दैदेनगिरिफ्रा जिरायदों। जोङो रायजो राजाफोरनि दुख सुखखौ जोङो बुजिनो हानांगोन, रायजो राजाफोरनि खस्थ'खौ बुजिनो हानांगोन, अब्लासो मोजाङै सरकार सालायनो हागोन। दा बिनिखायनो आङो रायजो राजाफोरजों जिरायदों।